आंनि डिजि क्रिएसन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बरायबाय माने जों गामियावनो गाबोन मास गेदारिंआव कासकट्रायाव थांनो थाखाय रेडि जादों माने बिजों रायलायदों आरो मिटिं माने बास लांगोन ना मा होनो ट्रेक्टर लांगोन ना माबा अट' लांगोन बिनि सोमोन्दै रायलायनो जोङो दा माखासे गाबोन फैसिगोन अट' गंब्रै गंबा लोगोसे ट्रेक्टर लांसिगोन जोंनिफ्राय गैयाबाबो 1000नि बारा जालांगोन बे पुर्निमा बाजारनिफ्राय दा नोंथांमोना नायदो जों माबायदि सावरायदोंमोन बे दसेनि उनाव नुलांसिगोन जोंहा आनसलिकनि आरो इउनिट मोननै आरो आनसलिकनि मानसिफोर फैदों बिथांमोना बुजायफैदों आरो दा बेनोमोन मिटिङा बायबाय बेखिनियानो नायलांदो नोंथांमोन सोर सोर फैगोन कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोन जोंथ' थांखागोनानो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोसे लाइक खालाम भिडिअखौ मोननाय बेफोरबायदि जोंनाव गैया दा बेखायनो जों मोनफ्रोमबो जिनिसखौनो जों आन्दलन खालामनायनि गेजेरजोंसो जों दिखांनानै लानो हादों दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन बेखौ रायजो राजा नोंथांमोना